हेलौ लोगोफोर मिस्टार मरेसर इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। जोङो दा नै मोनफैबाय रेस्टुरेन्ट स' सेकेन्ड फ्ल'राव दं। सेकेन्ड थुबाय। स' जोङो दा हाबबोबाय। नै आब'आ जोंखौ रिसिपसन बानायबाय दं। स' बेहा एसे खोमसि। मानो होनोबा जोङो दा टेबोलाव जिरायबाय। बार्थडे सेलिब्रेसन स' दायो आंनि टेबोलाव नैबे मोनफैबाय ग्रिल जेराव बेदर हांगोन बेयो मोनफैबाय। ओमफ्राय दा बेदरा सौफैनो बाखि दं बारा टाइम गैया। आब'आ खर' जाबायदोंमोन स' गोथाव खालामनो मोनजायो। दायो जोंनाव नै जानाय फैबाय। दा बे स्ट्रिट कर्न थारमाने जुखाम आब'मोननि सेलफि लागासिनो ओरै जागासिनो स्टार्टिं जोंना नैबे दाबो मोनफैदों। स' दायो जोंना नै लोंग्रा फैबाय एसे आब'आबो लोंनानै देखायदो। बेना नै गोसोम गोसोमसो दीदी आगे दिखाओ। अरे ये भी ठीक ही दिखा। स' दायो जोंना नै माबाबाय दा ना सावनाय स' आरो फैनो दंबायो माखासे। दा बे मोनसेल'सो आइटेम फैग्रोदों आरो सरि थारमाने मा बुङो आरो थारमाने जानाय लोंनायाव ओंखामा उखैद्रायबाय नालाय ओंखायनो स' भिडिअ बानायनो बावलायबाय मा बुङोब्रा। So, best system of mine,
थोड़ा सा परिचय दीजिए आपका नाम मेरा नाम अमृत है, अमृत विश्वास। इसका सर्विस किया हुआ बहुत अच्छा लगा हमें तो थैंक यू तो ini servisan aku एकदम So, dahi मोनफैलायबाय नैबे आनारस बियो ओमफ्राय नैबे हांसो बेदर so आं लाबाय हांसो बेदर so हांसो बेदर जानो एकदम बिराद so dahi जोंना पारे so दा नै so दा एसे ड्रिंक लोंसैलाय ओमफ्राय बेथ' गैला जोब्बाय नै हांसो बेदर गोगोमनो दा दंबावो बिदिनो बिराद दायो जोंना स्टार्टारा जोब्बाय ओमफ्राय एसे गिदिर गिदिर जाबावनोसै आरो स्टार्टार दंबाय नालाय ओमफ्राय स्टार्टारखौ एसे जाबावनोसै लाइफ काउन्टार दं लाइफ काउन्टारावबो एसे जाबावनोसै ना मा होनो so dayo ang sikarno dari kita pinili so ori kita bisa set interesting biryani counter, dia non-veg counter, maybe counter, so maybe so dia dari sini.
So दा बार्थडे सेलिब्रेट बानायदों नै जोंनि आब'नि लोगोनि स' बिनि दिनै बार्थडे बेखायनो नै बार्थडे सेलिब्रेट स' एसे भिडिअ लानोसै बार्थडे सेलिब्रेटनि दायो डान्सिं जागोन मोसानाय एसे स' नोंथांमोना मानो हागोन एसे एन्जय बानायनो So, dari birthday celebrate जासिगोन बिथांनि बिथांनि माबा भिडिअ बानायदो दे Happy birthday to you, lots of happiness to you. Happy birthday to you, lots of happiness to you. Happy birthday to you, lots of happiness to you. Happy birthday to you, lots of happiness to you. Happy birthday to you, lots of happiness to you. Thank you. Thank you. Thanks a lot. Kenapa ini kan kenapa? Boleh. Thanks bro for this. Thank you. आपको मैं नया खिलाता हूँ. मैं खिलाता हूँ. Please, बस please. पूरा. आपके लिए. थोड़ा सा बोलता है. तो थोड़ा सा मेकअप लगा दिया. लोगोफोर दा जों थांगोन Legend birthday celebration everybody. पार्टीनि Sweet aja. स' बे बार्थडे सेलिब्रेटनि दायो जोंना जाजोब्बाय जोंना बार्थडे बानायनाया केक नांजोब्बाय स' दा इन्डिं टाइमाव मासिगोनलाय दाथ' जोंना गैया आपने मेरा फोटो खींचा है ना? दायो जोंना बिल होनायनि टाइम फैबाय स' बिला अलरेडि मोनफैबाय स' दायो बिल होनोसै ओमफ्राय गुड नाइट बिल उल्था जाबाय उल्था जायाखै दा उल्था बानायनोसिगोन
So दायो जोंना बिला जाखांबाय ओमफ्राय बार्थडे सेलिब्रेट जाबाय ओमफ्राय दा जोंना मोनसेल' खामानि दं दा थांनांसिगौल' ओमफ्राय जाजोब्बाय अल एभ्रिथिं जाजोब्बाय दा बिलाबो पे जाबाय बार्थडे सेलिब्रेट केक So जोंना बिला जाखांबाय नैबे अमृत दा मोजाङै सार्भिस होबाय so I love this guy I love so लोगो मोनसेलाय दा ओंखारलांसै ओके हाँ वीडियो ये भी सारे एक कैप्टन तो इनसे सीनियर तो ऐसे में सीखा है तो बहुत पसंद आया थैंक यू यार बार्बोनेशन मुझे बहुत पसंद आया तो बार्बोनेशन इज द बेस्ट मैम फिर आना ब्रो ओके थैंक यू सो चलते हैं बाय बाय आप लोगों का सर्विस वाकई में अच्छा है so दा जोङो बिराद इन्टारेस्ट दं Abo, Nyanau, pedal sir. बहुत अच्छा लगा बार्बी सेलिब्रेशन इज द बेस्ट और आना रोज खाना मैं तो रोज ही आता हूँ रोज ही खाता हूँ so kurang lebih dah थांसै दुगैसै जाहैसै नङा जाला जेरै बुंनोसै एसे स्कूल नहीं आया हाँ हैं वीडियो बर'सो बाकी बुरान नहीं बस बुझी नहीं हैं बुजिदा बुजिया मिथिला खोनानो आंनियाव so उनाव लोगो मोनसिगोनलाय दा बेसेयावनो अके बाय बाय गुड नाइट so आरो मालाबा बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबावसै ब्लगनिया so नहीं बाय बाय